खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 26 मार्च 2022 बृहस्पतिबार बाराय। दिनैनि सानाव वृषभ राशि, मिथुन राशि आरो कुम्भ राशिफोरनि थाखाय धोन आरो केरियार फारसे गोदान लामा गेवगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना गोसोआव फोथायनाय बांहोनो हागोन, जायजों दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन। बेखायनो नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। फै दानिया मिन्थिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि साना मेष राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। गोसोआ धोरोमारि खान्थिफोराव गोरोबफागोन। बबेबा धोरोमारि थावनिफोराव दावबायनो हागौ। गुबुनफोरनि मदद मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। सरखारि खामानिजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव जौगानाय मोननो हागोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरा दिनैनि सानाव गाहामैनो बारलांगोन। नखरारिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआव रंजाखांनाय मोननो हागोन। धोरोमारि खान्थिफोरा खुंजानो हागौ। लोगोआरिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजां। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै खामानियाव मुखुब जानानै थागोन। नारसिनथाय मोननो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। थाबथानानै थानाय खामानियाव जौगानाय मोननो हागोन। जिउनि लोगोनि सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि साना सुखुयै बारलांगोन। बरादा हेफाजाब होगोन। प्रपार्टिजों सोमोन्दो थानाय जाथायाव जौगासारनाय मोननो हागोन। गथ' गथायनि गेजेरजों मोजां खौरां मोननो हागोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। धोरोमारि खामानिफोरा मावफुंजागोन। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनगोन। लोगोफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि साना सिंह राशिफोरनि थाखाय लाब गोनां जानानै फैगोन। जिउनि लोगो आरो बिफानि हेफाजाब मोननो हागोन। गोरलैयै जौगासारनाय मोननो हागोन। गुबुनारि आदब खायदाजों मुलाम्फा खालामनो हागोन। धोरोमारि खामानिफोराव बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बादियै खामानि बिथिङाव सोलो बांगोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। सोलोंथाइ आरो बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनि सिगां सानै हयै नायबिजिरग्रोनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरा समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। थासारियाव बरादा हेफाजाब होगोन। जुलि जानायफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। अनज्लायनायजों सम हगारहरनो हागोन। बहाबा धोरोमारि खामानिफोराव दावबायनो थांनो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। बिबाना बांनो हागौ। जिउनि लोगोजों धोरोमारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। गोदान खामानिफोरा मावफुंजानो हागौ। धोन लाभ खालामनो हागोन।
फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि राशि बादियै दिनैनि साना धनु राशिफोरनि थाखाय गाब गोनां जानानै फैगोन। धर्म आरो कर्म मोन्नैबो बिथिङाव गोसो जगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरखौ आबुं महर होनो हागोन। गुबुनारिफोरनि मदद मोननो हागोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि राशि बादियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मुखुब जानानै थानो हागौ। खस्थ'नि मोजां फिथाइ थायहोनो हागोन। धोरोमारि खान्थिफोराव गोसो जगोन। सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। लोगोआरिफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। गुबुनारिफोरनि मदद मोननो हागोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि राशि बादियै कुम्भ राशिफोरनि थाखाय बरादा हेफाजाब होगोन। धर्म आरो कर्म मोन्नैबो बिथिङाव गोसो जगोन। देरहासारनाय मोननो हागोन। मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि राशि बादियै सुख सान्ति मोननो हागोन। गोसोनि साननाय हास्थायनायफोरा जाफुंगोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। धोरोमारि बिथिङाव दावबायनाय मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव दिना मोजाङैनो बारलांगोन। जिउनि लोगोजों बिमा बिफानि अननाय मोननो हागोन। जिउनि लोगोजों अनज्लायना सम हगारहरनो हागोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरनो दाबाव। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैसनबायदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबादिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। नोंथांमोना आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आरो बेजों लोगोसे जायफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।